खुलुमबाय बाबा बे जायगानिनो जोंहा काजिगावनि सासे बाबाखौ लोगो मोननानै जोबोद गोजोननाय मोनबाय आंनि चेनेलावबो हाबफाबाय सिनाखि हिसाबै दोनबाय आरो दे मेम'रि हिसाबै थेंक इउ दे थेंक इउ नैबे जाहैबाय गुरुदेव कालिचरन ब्रह्म शिवाश्रम काजिगाव नैबे बे मन्दिराव थांलाय फैलायनि लामा आरोखि बियो नै बिथिं नै मन्दिरा बिसिना बानायगासिनोसो दङ फिसामोननो मन्दिरा दा गिदिर बानायनायनि प्लेनिं लादों आरो बिसोरो दा नै बेयाव दा कन्स्ट्राक्सन सोलिगासिनो दङ बेबायदि नैबेयाव गोबां मोजां जागोननो गोदानै बानायगासिनो दं आरो नैबे गुरुधामाव थानाय आफामोनायमोन लोगोसे पर्बतझारा जिल्लानि नैबे गुरुधामखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरि नेहाथारि आफामोन आरो लोगोसे दिनैनि नैबे गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफानि रुंसारि सान फालिनाय मानजाय आफादनि नेहाथारि बिनन्द ब्रह्म बाबा गासै बाबामोननि आइमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बावहरनाय जाबाय दिनै जोङो फैयै फैयै सानसेनि हाबाफारि लानाय नैबे हाबाफारिनि थांखि बायदियै दिनै जोङो नैबे थांखि हाबाफारियाव जों आगान सुरफैबाय बे थांखि हाबाफारियानो जाहैबाय गुरुदेव कालिचरन ब्रह्म आफानि नैबे मुसुखायाव जोङो बिबार बावनायजों लोगोसे गुरुदेव आफानि नैबे सिगाङाव दोननाय बे आलारि बाथि बन्ति प्रज्वलनखौ खालामनो थाखाय जाबाय गोजोनथों बिथांखौ बयबो मिथिखायो आरो बिथाङा जोंनि बयनिबो आंगो बिथांखौ दिनैनि बे गेवलां मेलखौ थोंजोङै बेखेवनानै होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय गोजोनथों ओम हारि दिनैनि जि बिथाथि बे बिथाथियाव सौफैनायनि जि गुदि खाम्फा गायसनगिरि जों जायखौ गुरुदेव कालिचरन ब्रह्म होननानै मिथियो आरो आं गोबां समाव बुंबोदों बिथाङा गुरुदेवल' नङा बिथाङा जोंनि महापुरुष कालिचरन ब्रह्म गेदेमानि 89थि थैनाय सान एबा रुंसार सान थावनि गुरुधाम काजिगामी जिल्ला क'क्राझार 8 मे बे सानजों लोब्बा लाखिनानै जोंनाय जोबोद मोनसे गोथार हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानो हानाय दिनैनि थांखि जानाय बुंथिगिरि मानिजाथाव जों बयनिबो सिबिजाथाव खुलुमजाथाव आसाम सरकारनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म सार बे हाबाफारियाव नोंथांमोननि बयनिबो आंगो सासे बासायगिरि महरै बिथां आबिर्भाब जादों होननानै जों बुंनांगोन आसामनि जि मोनसे जारिमिन बेखौ नायबा जों नुयो जे असमिया हारिनि जि मोनसे जौगाखांनाय बिथांमोना सोलोंथाइ बिथिं बिथांमोननि समाजखान्थि बिथांमोननि राजखान्थि गासै बिथिङावनो सासे गेदेमा सुबुं जेरै महापुरुष शंकरदेवा असमियाफोरनि गेजेराव असमिया हारिखौ बुहुमनि मोनसे हारि हिसाबै दानानै गालांदों बर'फोरनि गेजेरावबो बेखायनो जोङो नैबे बाथ्राखौ रावबो बुंनो फासयनो नाङा गिनो नाङा जोंनि गोसोआव जोङो सोरबा माबा मोनसे बुंगोन नामा बेखौ साननो नाङा महापुरुष गुरुदेव कालिचरन ब्रह्मआ फैनानै बर' हारिनि गेजेराव बै समाव जा रोखोमनि बिथाङा बिथाखौ गायसनलांदों जोंनि हारिनि सिनायथिया दिनैनि नैबे बिथाथियाव थानाय नङामोन रायजो राजा नोंथांमोन
दिनै जोङो बिथाङा जि मोनसे मजबुत जेरैबायदि न'खौ गायसनलांबाय बिथाखौ बिथाङा खालामनानै गालांबाय जों जेबोखौनो साननो रोङाखैमोन नाथाय बिथाङा बे समावनो बे बाथ्राखौ साननो हादोंमोन आरो बेनिखायनो बिथाङा महापुरुष जों जायखौ दिनै गुरुदेव होननानै मान होनानै जों दिनै सिबिदों फुजिदों बिथांनि जि नोजोर बिथांनि जि सानस्रि बिथांनि जि सान्थौ जा बिथांनि गोसो गोरबोआ गाबखांदोंमोन जे बर' हारिया जेरैबायदि मुगैजादों गुबुनफोरजों जेरैबायदि नासयजादों ओंखाम संग्रायाव हाबनो होआ न'आव हाबनो होआ बेखौ नुनानै बिथांनि गोसो गोरबोआ गाबखांदोंमोन जायनि थाखाय बियो गावनि न'खरखौ नागारनानैब्लाबो बिथाङा बर' हारिनो माबोरै मोनसे सोरांखौ होलांनो हायो बोसोनखौ होलांनो हायो माबोरै फोरोंनो हायो बिनि थाखाय बिथाङा खामानि मावदों बिथाङा गासै 35 बोसोर खामानि मावदों बिथाङा थांनानै थादों 78 बोसोर बेनि गेजेराव 35 बोसोर सासे मानसिया समाजनो हारिनो बिहोमा होनाया गोरलै बाथ्रा नङा रायजो राजा नोंथांमोन जाय समावनाखि जोंनि बर'फ्रा नोङो राजखान्थियाव सांग्रांथि गैया समाज बिथिङाव जोङो सांग्रांथि गैया खुनु फोसाबनाय गैया गुबुनजों मुगैजादों नासयजादों आरो बे समावनो माखासे गोरों मानसिफ्रा लाजिनानै गावनि सिनायथिखौ खोमानानै बिसोरो गुबुन धोरोमाव बारस्लायदों दाहाल होननाय गुबुन धोरोमाव नङा बिसोरो गाव आरो बे बिजाबा दिनै दिल्लीयाव सहैबाय दिल्लीयाव जोंहा बिटिआर गभर्नमेन्टनि अननायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय बर' थुनलाइ आफादनि नाजानायजों मोनसे बर' स्टाडि सेन्टारबो दङ बे जायगायावबो बे बिजाबा दिनै दंहैयो आरो बेजों लोगोसे थांनाय बोसोरावबो जोङो बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मायाव बाथौनि सायाव मोनसे लिरनाय बिथाङानो लिरदों बाथौ महाकाव्यम होननाय बिथाङा लिरदों दा बिथाङा जोंनि थाखाय लिरनानै गालांदों संस्कृत होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिगौ जों मोदायनि राव गोदोनि भारतनि गोजामसिन राव दिनै बेखौ नुनाय लोगो लोगो बियो भारतनि मोनसे जिहेतु बर'आ भारतनि मोनसे राव आरो बर'आ दिनै भारताव सिनायजाबाय बुहुमाव सिनायजानो थांगासिनो दङ दिनै आं सानो बे मोनसे आगानसे दावगानाय जोङो ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि सोमोन्दै दिनै सारा भारतनि मानसिया बेखौ फरायब्लानो मिथिना मोनगोन संस्कृत पण्डित बिथांमोन मेलाव आं दिनै ब्रह्म धोरोमनि बाथ्राखौ बिथाङा बुंदों बाथौ आरो ब्रह्म धोरोम लानानै बर'फ्रा माबायदि आवगायदों बेनि सोमोन्दै जोंनि भारतनि न'खर मन्थ्रि बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंदों आरो जेब्ला बेफोर बाथ्राखौ खोनायो जों रंजानाय मोनो जों देरगानाय मोनो रायजो राजा नोंथांमोन आरो नोंथांमोननि गेजेराव सासे आं दिनै बेवहाय बाहागो लाफानानै नैबे बाथ्राखौ बुंगोन जे जोङो गुरुदेवनि महापुरुष कालिचरण ब्रह्मनि जि फोरोंनाय जि आदर्श बेखौ लानानैनो दिनै बर' हारिया जौगायै जौगायै जोंनि रावा दिनै भारत संबिजिरनि 90 फारियै सहैबाय बेखौ रावबो नङा होननानै बुंनो हाया महापुरुष कालिचरण ब्रह्म बिथाङा हारिनि सिनायथि हारिनि धोरोम खोरोम हारिनि राव थुनलाइ बे गासैयावबो खामानि मावदों आरो बेजों लोगोसे बिथाङा नोंथांमोना साननानै नाय बै समाव इंराजखौ थांनानै शिलंआव थांनानै साइमन कमिसननो गोसोखां बिलाइ हैनो हानाय मानसि बिथाङासो हादों सोरबायदि मानसिया मावनो हायो जाय मानसिया महापुरुष जाय मानसिया गेदेर गोसोनि सुबुं
महापुरुष मानसिफोरनि थाखाय असाध्य जेबो थाया मावनो हायै जेबो थाया रायजो राजा नोंथांमोन मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि बे खामानिखौ मावनो हायो महापुरुषफ्रासो बिथाङा बै समाव बर' हारियारि राजानि फोलेर बर' हारिनि जोंहा राजखान्थियारि मोनथाय जों मोननांगौ जोंहाबो खुंनायनि बेलायाव जोंहाबो मोनथाय दं बे बाथ्राखौ बिथाङा साइमन कमिसननो रोखा रोखा फोरमायनानै होदोंमोन बेखायनो जोबोद गोजोननाय मोनो नोंथांमोना बे गेदेमा सुबुं महापुरुषनि जि माखासे फबनाय जायगा बिथाङा जि खामानि मावलांदों जि जायगायाव बेखौ गोथाङै लाखिनांगौनि बिबाना जोंनिसो रायजो राजा नोंथांमोन गुबुना बेखौ लानाय नङा आरो बेखौ जों दावनो खालामनाय ओरैबायदि गोथार सानाव आं सफैदों बिथांनि 88थि जि रुंसार सान आं बाहाय सफैदों आरो बिथाङा जेराव खामानि मावदों बे जायगायाव सफैदों बिथांखौ जेराव फबनाय जादों बे जायगायाव सफैदों आरो मिजिं खालामदों नोंथांमोना बेखौ गोथार गोसो लानानै खामानि मावलांबाय थागोन एसे आगोलाव आं मिथिनानै आरो साबसिन रंजानाय मोनदों आफादगिरि मानिनां बिथाङा बुंदों जोंहा बिटिआरनि गाहाय प्रमद बर' सारा बिबान लादों गोबां खामानि मावनायाव जोंनि मानिजाथाव दिनैनि थांखि जानाय बुंथिगिरि आलासि आसामनि मानिजाथाव केबिनेट मन्त्रि इउजि सार बिथाङाबो गोबां बिथाङा बिबान लादों जे महात्मा गान्धीखौ फबनाय जायगाखौ जेरैबायदि जोङो भारतनि मोनसे गोथार जायगा होननानै साननानै लायो बयबो थाङो बयबो नायो बे रोखोमनि खामानिखौ जोंबो मावनांगोन बे नोंथांमोननिल' नङा बर' थुनलाइ आफादा बर' हारिनिनो आफाद नोंथांमोना साननो नाङा जे बर' थुनलाइ आफादनि मानसिया फैनाय नङा बिबानगिरिफ्रा फैनाय नङा बेबायदि नङा बर' थुनलाइ आफादनि थाखाय गासैबो हारिनि गेजेराव थानाय आफादफ्रानो बेयो जोंनिनो आफाद धोरोमनि जेसेबां आफाद दङ जोंनिनो आफाद नोंथांमोनखौ थुलुंगा होनाय नोंथांमोनखौ हानायमानि मदद खालामनाया जोंनिबो बिबान बर'नि 1924 मायथाइयाव बिबार लाइसिया जोङो थांनाय 2024 जौसे बोसोर फालिबाय बिनि आन्दोआवबो महापुरुष कालीचरण ब्रह्मनि बिहोमा दङ बे बेसेबांबा गिदिर बाथ्रा दिनैनि बे गेवलां मेल बेखौ आङो बेखेवबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों खुलुमबाय मानगोनां नीलकण्ठ गयारी बिथांनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों दिनैनि बे गोथार गेवलां मेलखौ गुरुदेव कालीचरण बाबानि 88थि रुंसारि सान फालिनाय बे गेवलां मेलखौ बेखेवनानै होलांबाय बिनि थाखाय बिथांनिसिम आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर खुलुमनाय सिबिनाय बावहरनाय जाबाय गोजोन्थों साबायखर।